गिबियावनो रायजिं रादाबनिसिम गोबां साबायखर बावनाय जाबाय। दा जोङो दिनैनिफ्राय जागायनानै दिनै 27 डिसेम्बर गाबोन 28, 29 बे सानथामनि हाबाफारिजों जोङो खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो जों लोगोसे खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो 24थि बोसोरसालिया जथुमा आरो सादुबिथा प्राइमारि बड' साहित्य सभानि 18थि बोसोरसालिया जथुमा बेखौ खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। दिनै बिनिनो गिबि सान, बे गिबि सानाव जोंहा गोबां हाबाफारिया जानानै थांबाय, जेरै गाहाय दरखं नैजिसे नं सालबारि MCLA लाबोनाय जादोंमोन। बिथाङा जोंनि गाहाय दरखंखौ बेनि उनाव बान्जाय आफादनि जेसेबां दालाय बेखौबो जोङो हारिमु बादायलायनाय एबा मोसानाय बादायलायनाय जादों आरो पेन्डेल बे मोसानाय बादायलायनायाव स्टेजखौ बेखेवनाय जादों। बेजों लोगोसे दिनै सानसेनि हाबाफारिजों बेखौ सोलिनाय जादों, नाथाय भलिबल कम्पिटिसनखौ दिनै फोजोबनो हायाखिसै। गाबोनबो बे कम्पिटिसनखौ जोङो लाबावनाय जागोन। गाबोन जुदि फाइनाल खालामनो हाया, जों नेक्स्ट 29 तारिखै बे भलिबल कम्पिटिसनखौ फोजोबनाय जागोन। मायथाइनिफ्राय जागायनानै आफादजों लोब्बा जोङो आलासि महरै जोंनिनो बे खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो फाउन्डार सेक्रेटारि मानव गेदेर बिमल नार्जारिखौ जोङो आलासि महरै हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिथाङा जोंनि हांख्रायनाय लेखा फैनानै बे गिबि लगायजेननाय पेन्डेलखौ बिथाङा लगायजेननानै गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांबाय। बिनि उनाव नै दा जोंहा नैबेवहाय सिंगेल डेन्स कम्पिटिसन दङ। बे सिंगेल डेन्स कम्पिटिसनखौ नाम थिसनबाय दङ। नै बावैसो उनावनो बेयो जागायगोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा जिहेथु सादुबिथा प्राइमारि बड' साहित्य सभायाबो जोंजों सरजाबनानै दङ। बे सनाथि मायथाइफोरजों लोगोसे बिथांमोनाबो दिनै फार्स्ट डेलिगेट सेसन जागोन। बियो लाहार फाहार जागासिनो दङ। नै जोंहा 6 रिंगायावनो जानो गोनांमोन, नाथाय एसे लेट जाबाय। अब्लाबो नै 7 बाजिनिफ्राय बिनि उनाव गाबोनबो जोंहा गोबां हाबाफारि दङ, जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो सादुबिथा प्राइमारि बर' फरायसाफोरनि फिरफिला बिरहोनाय, अनथोब बावनाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बावनाय, बेफोरबायदि जों गोबां हाबाफारि लानाय जादों। आरो बेजों लोगोसेनो नेक्स्ट जोंहा गाबोनबो कालसारेल प्रग्राम दङ। गाबोननिया जागोन ग्रुप डेन्स कम्पिटिसन। बेबायदिनो जोंनि खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो गाबोन डेलिगेट सेसन दङ। बेवहाय गंफ्रोमबो गामिनिफ्राय साजियै सोद्रोमा हांख्रायनाय जादों। गंफ्रोमबो गामिनिफ्राय बाहागो लाफैनाय जादों डेलिगेट सेसनाव। गाबोननि हाबाफारिया बेखिनि। बिनि उनाव 29 डिसेम्बराव बेयो लास्ट जोंनि बेवहाय गेवलां मिटिं खुंनाय जागोन। गेवलां मिटिं जानायनि सिगांनो जोङो जुदि दिनै बे भलिबल खेलाया जुदि फाइनाल जाया, गाबोनबो जाया, होमब्लाना फुंनि गेजेरावनो भलिबलखौ फाइनाल खालामनानै होनाय जागोन। आरो बेनि सिगांनो जोंहा माराथन रेस दं। माराथन रेसाव बयसफोरनिबो दङ, हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनिबो दङ। मोननै आयदानि माराथन रेस जागोन। बेयो सादुबिथानिफ्राय जागायनानै सालबारिनिफ्राय फिन बे खारनो होनाय जागोन। बेवहाय जोङो मानि प्राइज होनाय जागोन। बेनि उनाव
अननाय साबायखर रिंगानिफ्राय जोङो जागायजेनगोन बे अपेन सेसनाव बेखेवगिरि आलासि महरै जोङो जोंनिनो मानव गेदेर निर्जित लसन मोसाहारि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ जों हांख्रायनाय जादों गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिखौ होनाय जादों आरो बिटिआरनि आलासि महरै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दैमारिखौ हांख्रायनाय जादों लोगोसे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम बसुमतारिखौ हांख्रायनाय जादों आरो जोंनि जिथु 50 बोसोरनि बिसुम्बि बेखौनो थाखायबो जोङो सासे आलासि हांख्रायनाय जादों बिथाङानो जाहैबाय जोंनि बर' सावथुन मुलुगाव मुंदांखा जानाय दैमासा ब्रह्म जायखौ जों मेनेला होननानै मिथिनाय जायो बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो बिनि अनगायैबो जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो जोङो मान होनाय जादों थिग बिदिनो दा आलासिफोरखौ मख'जोबनो हाया गाबोन थिग बेबायदिनो मोनायाव हारिमु मोनाबिलि जों खुंनाय जागोन बेवहाय जोङो सानै आलासिखौ जों हांख्रायनाय जादों सेथियाव जाबाय कपिल बसुमतारी आरो नैथियाव जाबाय लाइथुन बसुमतारी बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो बिथांमोनजों लोगोसे जोंनि जायगानि मोजां मोनग्रा बिथांमोनखौ बेखिनियानो बेवहाय जोङो 50टा जों आलारि बाथि खुंनाय जादों लगायनाय जादों 50टा मोनसे हारिनि बायदि मोनसे आफाद बे गासै मावनो फ्राय फरायसा आफाद सोनारो बेनिखायनो बर' हारिनि गेजेराव जेसेबां लानानै लानानै लोगोसे बर' फरायसा आफाद थामहिनबा सेन्ट्रेलनि बा हाइकमान्ड बेफोर बिथिंखौ बे जोंनि खोला दख'रा दुलाराय बर' फासायनानै थायाखै हारिनि जातिनि बाथ्रा मावबोगासिनो दङ बिथिङाव मोजां एवारनेस प्रग्राम लानानै मोनसे प्रग्राम लानाय आरो बेजों लोगोसेनो जेरैहाय जोंनि सोलिनाय मोनसे बे ड्राग्सनि गोबां गामियावनो थांनानै मोनसे मोनफा प्रग्राम खालामदों आरो सोरखौबा जुदि बेबायदि ड्राग्स जानाय बा ड्राग्स जानानै दावराव खालामनाय नुदोंब्ला बेवहाय थांनानै एसे बेबस्था लानायखौ जों नुनो मोनदों आरो बेथ' जों आगोलावबो जोंनि बानजाय आफादनिफ्राय रायजो राजाखौ लैहोर बाहागो लानो खावलायदों मानो होनबा बियो जोंनि बे खोला बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 50 बोसोरनि मोनसे हाबाफारि जों बेवहाय खुनु राजनिति बा पलिटिकेल नोजोरजों जों बेखौ लाजानो लुबैयाखै जों फरायसा आफाद आरो बेवहाय थुनलाइ आफादाबो सरजाबनानै दङ जोङो मोनफा पलिटिकेल अर्गानाइजेसन जोङो बेलेग नोजोर लानानै खामानि मावनो गोनाङा 1994 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिम 2014 मायथाइसिम गोबां दैदेनगिरियानो आफादगिरि नेहाथारि बिबान लानानै हयथ' सोरबा मेइन आफादगिरि नङाब्लाबो मोनसे प्रेसिडेन्ट बा सोद्रोमा खामानि मावबोबाय बिथांमोना दिनै हयथ' सोरबा लिडार जाहैनो हागौ लिडार जाहैनो हागौ लिडार जाहैनो हागौ नाथाय जों सानाखै बिथांमोना दि बै समाव 1994 मायथाइनिफ्राय जों लोब्बा मावबोदोंमोन मान बे 50 बोसोराव सनाथि मायथाइयाव खुंनाय जादों आरो